Hello guys, welcome back again आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिखौबो बरायनाय जाबाय माने जा जों बोरायजों बुरिजों साफोराव थांगासिनो आरोना माने गपिलानाव मोनसे पार्टी दंनो आरोना ओमफ्राय गपिया लिंहरदो ओमफ्राय जोंहा ओंखारबोबाय थांनो ओमफ्राय बाजैया फन हरगासिनो दहायनिफ्राय ओमफ्राय माने थाङा होननानै ओरैनो प्रेंक खालामहरदोंमोन आरोना ओमफ्राय बाजैया बिराद रागा जोंदो माने पार्टी बेखौ उनाव खोन्थागोन आरोना उनाव नुलांखागोन भिडिअ जुदि आंनि भिडिअ थाबाय थायोबा नोंथांमोना नुलांखागोन मानि पार्टी नायलांबाय थादो भिडिअखौ गारिखौ नेखानांदो आरोना डाइरेक्ट लामायाव मोनफैबाय लामायाव मोनफैनानै डाइरेक्ट गारिया लाखिना होखाबाय लाखिनानै लोगो फैखाबाय आरो बेहा गाजा माने ना गपिया होनदोंमोन थाबनो फैनायखाय जों थाबनो फैबाय हौवा हिन्जाव ओमफ्राय मोनफैबायबो मोनफैनानै माने गपिया दासो दुगैदो जायो माने फैयाखैनो जाबाय बिराद सैथान केला दाबो सफैला माथो नै बाबाय माने ना गपिखौ दहायनिफ्राय माने फैदो होनना बुंगासिनो ओमफ्राय दाबो मोनफैयाखैनो मा खालामबावनो आरोना ओइ मैथा गपिखौ नेनो बाबाय नामा हा नेनो बाबाय लाजिदो दे मोजां थाबथ' खेबनि सावलुना 1.5 घन्टा जाबाय माने ना दासो सफैखादों माने बिराद फाल्तु मानसिलै दा सफैयाखै माबा जाबाय 1.5 घन्टा जाबाय ना 1.5 घन्टा जाबाय 1.5 घन्टा बिराद फाल्तु मानसि दैयो बिराद सावलुनथार आं दिनैनिफ्राय फोथायखाला इखो आरो मालाबाबो ने होनना बुंबाथाय ना आं बेखौ नेखालानो मानोना दिनैनिफ्राय फोथायखाला इखो माने 5 मिनिट नांगोन होननानै 1.5 घन्टा खालामबाय सोर फोथायबावनो आरो सोर नेबावनो दिनैनिफ्राय नेखाला आङो बयलारनानै थांसिगोन बिसोरो ओमफ्राय जोङो स्कुटिखौ लानानै थांसै जोंहा बोराय बुरि होमबा नोंसोर थांबाय थादो जों थांग्रोनोसै नों दे दा जोंहा बोराय बुरि थांबाय आरो ना स्कुटिजों नै स्कुटिखौ सालायगासिनो ओमफ्राय थांगासिनो आरो बिथिं थांग्रोनोसै जोङो गपिना दा फैबाय थागोन स' लोगोफोर दा गपिलानि न'आव मोनफैबाय आरो ना नै पार्टि जाग्रा मानसिफोरा नै इथिं दोङो नै जोंना अकुल ब्र इयो सोरथाय आं सिनाया नै गपिलानि मादैनि बे गपिलानि मादैनि बे मेथाइ रानदो दा जों फैबाय नालाय डाइरेक्ट साहा खाबाय आरो ना लाल साहा लोंग्रोनोसै बारगासिबो नाङाखैनो ओइ जलफि हाननो फैदों ओइ खोरिबाय लोगोफोर पार्टि जानो फैनायानो माने बेहा गाजा बाजिलानावसो फैबाय ओमफ्राय बाजिलानाव फैनानै जलफाय दंफाङाव गाखोबाय आरो ना ओमफ्राय जलफाय दंफाङाव गाखोनानै जलफाय हानबाय आरो ना ओमफ्राय हिन्जावा जानो लुगैदोंमोन नालाय आंना जलफाय ओंखायनो हानबाय ओमफ्राय आरो एसे आसार खालामनो होननाबो लाबाय आरो ना जलफायखौ नै हिन्जाव लादो पटनियाव दोङो ओमफ्राय थिं बाजै दोङो नोंथांमोना सानदों खोमा माने पार्टि होननानै पार्टियानो जाहैबाय दिनै गपिया फार्स्ट पेमेन्ट मोनदो इउटुबनिफ्राय बेनिनो पार्टिमोन आरो ना लोगोफोर लोगोफोर दा पार्टिफोरखौ जाखांबाय आरो ना ओमफ्राय नै दा गपिया फन रायलायगासिनो ओमफ्राय नैबे बाजै मादैजों थांसै आरो ना टाइमबो जाबायना ओमफ्राय दा मोनाबायबो नालाय लाजि गुसु नै सानैया ब्लग खालामगासिनो माने ना बियो बिराद सैथान इयो आंनि भिडिअ बे थाया माने ना ओमफ्राय बेलेगनि भिडिअ बिराद थायो माने बिराद सैथानखा आं सानदोंमोन एसे एनै मोसागोन होनना नाथाय बेनि थाखायनो मोसानो मोनदिया इयो बिराद गाज्रि ना बेनि थाखायनो मोसानो मोनदिया जेबो नंला थांसै दा बाय बाय बाजै बाय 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 मोजाङै थाबानो जाबाय बाजै मिस इउ आरोना लोगोफोर बिराद माने दिनै आंखौ लोगो मोना माबोरै मोनदों गोजोननाय मोनदों लोगोफोर साननैसोनि उनाव बाजैयाबो पार्टि होनांसिगोन नों मानिनाय नङा मा आंनाथ' पार्टियाव उदालगुरिनिफ्रायबो फैनो नागिरलायनाय लोगोफोर दं आरो आंना लोगोफोर दा पार्टि सार्टि जाखांबाय आरो ना ओमफ्राय पार्टि सार्टि जाखांनानै दा गारि नेगासिनो आरो ना दा 4:30 जाबाय टाइमा ओमफ्राय थांसै दा न'आव गारिखौ नेनोसै बेसे टाइमाव फैयो लोगोफोर दा गारिखौ मोनबाय आरो ना गारिखौ मोना जों दा बोराय बुरि गारि थांगासिनो ओमफ्राय दा दाउसो गाखोदों ओमफ्राय न'आव मोनबाथाय आङो गारिनिफ्राय ओंखारबोफिनगोन लोगोफोर दा जों गारिनिफ्राय ओंखारना फैबाय आरो ना ओमफ्राय दा दसे थानानै न'आव मोनहैसिगोन नै हिन्जावा बिराद देलाय मांग्रि आरो ना बेहा फाग्ला माथो बुंबावनो आरो ना न'नि लामायाव मोनफैबाय दा बारा गोजान गैला इथिं न'नि लामा ओमफ्राय नैथिं आरो हिन्जाव ओजों थांगासिनो आरो दा
लोगोफोरनि गथ'फोरा गेलेगासिनो ओमफ्राय फाइनालि फैयै फैयै न'नि गेट मोनबाय ओमफ्य डाइरेक्ट खख्लं खाख्लां टिंखौ बख'सिगोन आरोना हिन्जावा बख' टिंखौ बख'बाय आं बारग्रोबाय बारग्रोनानै नों दा दरजा फांनाय नोंनि पाला ओमफ्राय न'खौ मोनबाय आरोना नै न'आ नैबेनो न'खौ मोनबाय ओमफ्राय दा आथिं आखाइ सुनानै आराम दसे रेस्ट खालामसै आरोना लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथियाव थानाय बेलनि आइकनखौ थुनानै हो लोगोफोर बाय